सिनी प्रडाक्शननि बेनारजों दिहुनजानाय मोनसे गोदान मिउजिक भिडिअ'। बे मिउजिक भिडिअ'आ रिलिज जानानै थांबाय। दासिमहालागै नैबे गोदान मिउजिक भिडिअ'खौ नायाखै, अब्ला बे भिडिअ'नि गेजेरजों नायनानै लानो हागोन। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ'नि आपडेट लानानै फैदों। नैबे गोदान भिडिअ'नि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअ'खौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलां। आं बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन। लोगोफोर, नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला भिडिअ'खौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बे गोदान मिउजिक भिडिअ'नि टाइटेलानो जादों दसे नुवाब्लानो। लोगोफोर, दासिमहालागै बे गोदान मिउजिक भिडिअ'खौ नायाखै, अब्ला बे भिडिअ'नि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन। बे भिडिअ'नि स्टार्टिंफोरानो जादों सिमां सैनारि आरो पुजा मुसाहारि। बे भिडिअ'आ जोबोरैनो मोजां जादों लोगोफोर। नैबे भिडिअ'नि डान्सारफोरानो जादों साथि ब्रह्म, मनमति ब्रह्म, रिता मुसाहारि, भुमिका बसुमतारी, अनसुलि बसुमतारी, रोमै मुसाहारि, दिबिया ब्रह्म, लक्ष्मी बसुमतारी, जनालि बसुमतारी, मौसुमि बसुमतारी। लोगोफोर, नैबे भिडिअ'नि मेथाइखौ रोजाबदों नितामुनि बर'। बे भिडिअ'खौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामबाय। दासिमहालागै बे भिडिअ'खौ नायाखै, अब्ला नायनानै लानो हागोन। बे भिडिअ'नि प्रडिउसारानो जादों रुपिका दैमारि, को-प्रडिउसारानो जादों निरुपमा बसुमतारी। लोगोफोर, नैबे भिडिअ'नि कनसेप्ट, डिरेक्सन, करिय'ग्राफियानो जादों लिसान रामसियारि। नोंथांमोना नैबे भिडिअ'खौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि मारु सिनि प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे इउटिउब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान मिउजिक भिडिअ'खौ नायहैदो आरो दासिमहालागै बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान मिउजिक भिडिअ' लानानै फैबाय थायो। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि भिडिअ'खौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ'नि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअ'नि गोदान आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअ'खौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलां। आं बिथांमोननि बे इउटिउब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आं चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला भिडिअ'खौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै हो। बिदिब्ला लोगोफोर, गोबाव खालामाजासे फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअ'नि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअ'नि आपडेटनि टाइटेलानो जादों गोमोरनाय सिन्दुरा बेसेन गैया। बेयो मोनसे बर' ट्रेजेडिक शर्ट फिल्म। दासिमहालागै फुल नायाखै, अब्ला बे भिडिअ'नि गेजेरजों नायनानै लादो। नैबे भिडिअ'आव हिर' महरै दङ गबिन्द स्वरगियारि आरो एक्ट्रेस महरै दङ संगिता बसुमतारी। बे भिडिअ'खौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामबाय आरो बे भिडिअ'नि अल आर्टिस्टफोरानो जादों गान्धी, संना, बिलश्री बर', सुकारसि बर'। लोगोफोर, नैबे भिडिअ'आ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअ'नि स्ट'रि स्क्रिप्टआनो जादों सानसुमा बसुमतारी। नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन। लोगोफोर, बिथांमोननि इउटिउब चेनेलनि मुङानो जादों JRB यं प्रडाक्शन। नैबे इउटिउब चेनेलाव थांनानै बिथांमोननि गोदान भिडिअ'खौ नायहैदो आरो दासिमहालागै बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ' लानानै फैबाय थायो आरो बिथांमोननि बे भिडिअ'खौ नायनानै नोंथांमोना लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअ'नि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ'नि आपडेट मोनबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला भिडिअ'खौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअ'नि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअ'नि आपडेटखौ थाबैनो लानानै फैगोन। दासिमहालागै आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जायाखै। लोगोफोर, नोंथांमोना आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जानो हागोन। डिसक्रिपसनाव लिंकखौ होनानै दोनदों।